जों दा दंफैयो बग्रिबारि मन्दिराव लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांदो ओमफ्राय मन्दिरावसो दङ दिनैनि ब्लगखौ नायलांदो लोगोफोर माबायदि बे जाहैबाय गेट हाबजेनबायानोसै नैबे गणेशनि पिक्सार ओमफ्राय नैबे गोदो सारमोन बानायनानै गालांनाय ब्रिटिश आमुलनि नायनो हागोन दै नुहुरोना नुहुरा नुहुरो हनै बिफांसो जाजोब्बाय बेनो आरोखि ओमफ्राय नैबे फिसा गार्डेन मोदायफोर बेरायग्रा ओरैथ' मजा नुखायो ओमफ्राय ओरै बेरायहैनोसै नायलांदो दिनैनि भिडिअखौ ओमफ्राय दा ओरै मन्दिरजों बेरायहैनोसै नायनो माबायदि मन्दिरा बन्द'सो माथो गासिबो बेबायदिनो ओमफ्राय दा नैबे मा लिरनायथाय मोनथिलाबो दुप्ला दल जिबायनो बियो ओमफ्राय मन्दिर दा लकडाउननि जुनै बन्द' आरोखि ओरैबो मन्दिर शिब मन्दिर ओमफ्राय नैबे जाहैबाय जिबौनि पिक्सार ओमफ्राय दा हाबलांनो हायो आरोखि दा बानायदोंसो बेखौहाय बानायगासिनोसो दङ ओमफ्राय ओरै गोजौजों थांबावसै ओरै नायलांदो ओमफ्राय जोङो दा ओरै थांसै आरो दा कर'नानि जुनै रावबो मानसि गैया ओमफ्राय ओरै गोजौजों थांगोन जोङो हाजोआव गाखोहैनोसै माबायदि ओमफ्राय नैबाव बिदि खानानै दोनबा गोसोनि साननायफ्रा जाजोबोनो नंगौना नङाथाय बालि मासथाय खानानै गालाङो मन्दिरावबाबो नंगौना नङा होनखायो नायदो नै मानसिफोरा खाजोबनाय माबायदि बाबा आंना खाबाय थानाङालै बाल बेरायनोल' जोंना बेयो जाहैबाय मन्दिर गाखोलांसै गोजौआव ओमफ्राय नैबे जिबौ ओमफ्राय जोङो दा गोजौआव फैबाय दा गाखोग्रायाव नै
एकदम हमथाग्रा होजोब्बाय आरोखि नैबे गाखोबाय थानाय टाइमाव मोनगोन नोंसोरो मोदायनि पिकचार त्रिशुल बाबानि ओमफ्राय हनुमान पिकचार गोजौआव थांगासिनो गोजौआव मेंलायलायो माथो बा मेंबाय बेफ्राव दखानारि होयो आरोखि मेला जायोबा कर'नानि जुनैहाय दा बेफोरो मानसिबो जाया दखानदारबो गैया मेंलायलायबाय आं गाखोबोनानै आयौ ओंहाय बरदेद्रेबे उफ सा मेंगानायनि बेफ्राव नुनो मोनो आरोखि नोंसोरबो फैबा लोगोफोर पटबजरानि मानसियाथ' फैखायो थेवबाबो नैबेयो सोर आं सिनाया बाबा शिबनि माबा दं त्रिशुल दासो बानायलाहांजोबदों आरोखि जाजोबाखै लासैनो जाजोबगोन बेफोरबो ओमफ्राय नै बावहाय मा दुर्गानि पिकचार नैबेयो मोसौ नायदो बेयो पिकचार मा दुर्गानि स' एक्सुवेलि बेफोरबायदि जायगायाव बेरायनो बिराद मोजां मोनो आरोखि मेंलायलायबायसो दिनै बुन्दारा मोनामबाय गोलोमनाया माबाखौ मा बुन्दारा बेरारा मोनामबाय गुलुं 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 बाव मोनसे लास्ट मन्दिर ओमफ्राय मन्दिरानो जाबाय गाहायाव आरोखि बाबा शिबनि बेबो थाब थाब बारग'लायदों गन गोलैदों ओमफ्राय नैबाव दङ सिङाव बाबा शिब ओइलाय औ औ औ सल'फोर बिराद मोजां बेरायनो थान्दा थान्दा कुल कुल बेरायहै नोंसोरबो जेबो नंला दा बेरायनो हाबाय बेफोरनो आरोखि पिकचारा बाबा शिबनि नैबेलाय ओमफ्राय नैबेजों ओंखारलाङो आं दा जुथा गाननाय ओंखारलांला जुथा गानदों बेफोरनो आरो पुरा जंगल जंगल पटबजरा जायगा नाय बेफोर अन्थाइआथ' बरिया हिट ना जिरायनो बिराद मोजां बिराद मोजां आरो जिरायनो कुल कुल थान्दा थान्दा टुडे आइ एम एसि लकेल एसि गाइस लकेल एसि बेफोराव बेरायनो हागोन आरोखि साफा जिरायनो आरामसे टुडे आइ एम लकेल एसि ना ओंखायनो बिराद थान्दा थान्दा कुल कुल दाथ' खमावल' मोनामदों आरोखि बेरारानो ओरै बेफोरजों फैनो हागोन बेफोरजों अन्थाइजों टुडे आइ एम लकेल एसि ना थान्दा थान्दा कुल कुल अन्थाइबारि
जंगल जंगल हो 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 बिफांफ्राबो बरिया स्टाइल नुबाय नै दा जों दा थांनोसै आरो भिउफ्राथ' मोजां ना थांनो ओंखारबाय थांनोसै ओइ बुरि बाबा जंगलनि भिउआबो नायदो बाप ग्रीन ग्रीन लट अफ अ माय गड गाइस थांनायाव ओरै ओंखारनांगौ ओरै बेनो जाहैबाय बग्रिबारि सेवनाय जायगा लैहोर लैहोर दैबो माने नों थांदो होननाय जादों ओमफ्राय फ्रुटि मोनसे बग्रिबारि बाजाराव फैबा बेफोरबायदि माल लोंनांगौ फ्रुटि थान्दा कुल कुल ओरै बाहेरनि भिउफोरखौ नायनो हागोन सिं बोराइनि भिउखौ Subscribe now and press the bell icon.